फाइनालि बिमा बुरैखौ लोगो मोनबाय बिबै फिसौ फैनानै दंमोन दानि बारा समय गैला माने फुङावनो जायखारगोन आरोना बिनि थाखाय सर्टकाट आदार आलु भाजा एवदों बेयाव ओमफ्राय ओंखाम गोजांखौनो एग्लिगोन आरोना बेखौनो खुरैयाव एफा एफा जानानै ब्लदगोन जोङो पटापट खालामनानै लागोनसै बेखिनिखौनो फुरा रेडि जाखाजोब्बाय सिथों सिथा फैदो नङा थांसै थांनो थां लानानै फैदो मामा रादाखौ बिदायाबो एबाकासावसो थांनो थां लानानै फैदो अब्लासिमहालागै मोनसेबो जाब्रा दोना होननानै आं फुरा साफ साफाय खालामखाजोब्बाय डास्टबिन जेबो दाखोर गैला बेनिफ्राय एकदम बिसिना खम्बलफोरखौबो रेडि आरोना जाहाथे फैनानै एसे इजिलि खामानिफ्रा थाबथां थिबथां जायो ओंखायनो खालि खालामखाजोब्बाय मा होनो आरो बेयावथ' दङ नालाय फिसा फिसा एसे जाब्रायैनो दङ भगबान ओमफ्राय नै बेफोरो अबेबा सुनांगौ अबेबा एसे गोदोनाफ्राव सिदोब सिला आरोना थाथोंसै बेयावनो रानलांखासिगोन नो टेनसन हा ओमफ्राय नै रेडिया दासिमबो दङ सोरबा रायसिगोनसै बेखौ देखायबाय थायो होननानै सिगां बक्सआवबो बेग पेकिं देखायदोंथ' बिदिनो दं नालाय दाबो ओंखारलांनो हायाखै थ' ओंखारलांनो रेडि जागासिनो दङ सिटनि गाद्दिनि गाद्दिया गैला जोंना सेस सत्यानाश जालाहाय ना गोदान बायदो माथोबाव सिटखौ गोदान होनोसै आरामसे बाहाय नै सिटखौ बख'नानै गारिखौ बेलेग नुलायलायदों जोंनि गारि नङा बायदि ओहो जेबो जाया ए जायो बाबाया गोदान लागोनथ' सुखुवाखिसैब्रा बे गारिया जाला नामा होनगासिनो दे माबा दै एसे लेजेरबानो राना आरोना गोदान लायसै बे जाला थांदो माबा आदाखौ लानानै फैदो ओंखाम जानोसै ओमफ्राय औवा थांसै खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब थामखौ फिन खेबसेयाव बर'बावबाय सय माजियाव जों फगबाननाय महर लानो सोनाफोर दा मुगाय बेनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबबाय सायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बेखिनिखौ रिकुवेस्ट खालामखानाय थाबाय बेनिफ्राय बेलाइकनखौबो थिं बाजानानै होलांबानो जाबाय आरोना ओंखारखांबाय सोनाफोर आलासि जानो मोनगोन एकदम हायलाथार आरोना मा गाननो मा मानो जानानै बै बोसोराव बायनाय बै बोसोराव मा होनो बैसागुआव बायनाय दख'नाखौनो स्राय गाननानै लाबाय आङो बैसागो नांखाबाय नालाय ओमफ्राय सफैथ'वाखै एबाकासनिफ्राय फिसा फिसाया आरोना मा होनो ओरैबायदि घटना आरोना सुनाफोर फुङावनो थांनो लागामोन जोङो बेनिफ्रायहाय मोनायावसो मेसेज फैबाय कि एबाकास क्लास जागोन होननानैहाय ओमफ्राय ओरैनोथ' 11टा साराय 11टायावसो जायोमोन ओमफ्राय 9टायावनो लागोन होननायखाय अके होमबालाय क्लासखौ खालामलांनोसै जुदि साराय 11टायाव मोनबा खालामलांलामोन आरो दा गनानै फैदोंसै दा नायलांबाय थादो बिदिब्ला आं रियेल ब्लगआव नोंथांमोनजों माबा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय आङो दाखालियो आंनि बिबोनां फैनायाव आंनो ब्लाउस लाफादों होन्दोंमोन ना नै मा खालामनो आरोना ब्लाउसआ एसे थोन जायो आंनो माने आं खस्थ' मोन्दों गाननो हानाय नङा मा खालामनो आंनियानो मोदोमा देरनायनिफ्राय देरलांगासिनो दं नालाय बै आमोलाव गानग्रा ब्लाउस नाम्बारफ्राबो आंनो हामला आरोना थ' बेखौथ' आं गाननो हानाय नंला नालाय जुबहाबाय सोनाफोर बिबोनां नायफ्लांबा गाज्रि मोननांला आरोना मोदोमखौ फेदेरना लानानै आं ब्लाउस लानायखौ गाननो हाला होननानैहाय मैया ब्लगसावथ' आङो थफ्ला जुनाय देखायदोंमोन ना बेस्रा ओरैबायदि गोसा गुद नै बिखुनजोआबा बहा थागोन बहा मागोन माला लोगो मोनगोन माला मागोन होननानै हाबलांथारबाय आरोना फिसाजोखौ एबाकासनिफ्राय लाबोनानै हाबलांथारबाय सिबाय ओरै गिदिंबाय नालाय ओरैसिम थांनांगोन नालाय ओमफ्राय मैया जुखाबोखाय नुखादोंमोन ना मोनथिखागौ बियो गोजांफोर थाखागोन होननानै नायदो इनि आहा दय फुङाव खानायखौबो लाबावबाय आरो नैयाव सारायाव हाखांना दंना बेमार गैया हाथाय रज'नायसो हाथाय बेमार गैया ओमफ्राय बिहाव एवनायसो आरोना दय फुङावहाय जि मोजां जाफैबाय मालाय आंलाय दहायमोन बुरजा एरखाथारदोंमोन एसे मोजां ओंखायनोथ' बे उसुंजों बे लामाजों फैयो नालाय 2 मिनिटसो मिनिबावनोसै टाइम गैयाबाबो आरो माला मिनिनो मोनगोन माला मागोन जायो रेडिखा बैसागोनि रेडिखा मालाय मा फुथारदों जि गिदिराव मा बुथारदों मालिकआ मालाय मालिकआ बेदर एसे हरदोंनो दे लाब दं एवनानै जादो आरो माथो आहा खाफाल गैया आलासि जाहैनायाव जाहैलाबायसै बेनोथ' जाहैबाय घटनाया गोलोमफ्रुजोबबाय बेखिनि ओंखारनायावनो आरोना थ' रेडि जाजोब्बाय जोङो नै दोब्ला दोब्लि नानि ओमफ्राय नायदो सोनाफोरा गोदाना बेखौसो स्रायबाव आरोना खुनु खोथा गैया मिनिबाय सोरबा बारा फुरा मजा मोनदों येस
दंनायालाय दंमोन बारहैले माथो गाहायाव खिन्थु नांला आंनो बेखौसो मजा लानोसै आङो बाजाराव एसे हाबफैब्रबलायो आरोना बाजारावबो खामानि दं नालाय इयाव नै मेन बाजारावसो हाबैबावलायगोन एसे खामानि दङ थफ्ला थफ्लिखौ लानानैनो बाजारावसो एसे हाबफैब्रबलायबाय आरोना बाजाराव हाबनांगौबा जा इम्परटेन्ट फैदो फैदो लिलि लाला फैदो फै हाबथारलां गरमाबो लाजाला दहायसो अखा हादोंमोन फुङावहाय बापारे बाप मेन मार्केटआ हनै मा होनना बुंबावनो आरोना रबिबार बारायजों बैसागोजों जेरैबो होंगो दोंगोखासोहाय फैखादो जाबाय मा खामानिनि थाखाय फैदोंमोन जाबाय आरोना आं लानोसै हरदो थाबलायनायहाय जेरावबो होंगो दोंगो एकदम गोलोमफ्रु गोलोमफ्रा फैनानै जोङो बासस्टेन्डआव थाफैबाय आरोना डाइरेक्ट बिजनियावसो थांगोन नालाय बिजनि गारिया फुरा लेट दानो नङा आरो ओंखायनो बङाइगावखौनो गाखोबाय जोङो औ दा बेखिनिखौ बारसनबाय बिदि आङो डाइरेक्ट दंबा मोजां आरो फुरा खालि खालि गारिहाय डाइरेक्ट सापागुरियाव मोनफैनानै सोलायनानै लाखाबाय आरोना गारियानो सापागुरिया आजिखालि बेलेग रोखोमनि नुथारबायहाय बेहाय एसे मानसि दङ लायनो बे गारियानो ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय फैदों आरोना जोंहा आरो ससेयाव गाखोबायना सापागुरिसिमावहाय डाइरेक्ट बेखौनो एसे नेबानो बेखौनो मोनखाबायमोन बे माबासिम सापागुरिसिम फैग्रा आदायाबो होनबाय लेट जागोनदां बिजनियाव थांग्राया होनबाय नालाय फिसौ गाखोना फैबाय आरो जोंनि खिथु खिथु आरो बेखौनो ग्रोबसो मोनफैबाय एबार डाइरेक्ट बिजनि ओमफ्राय डाइरेक्ट बिजनि टाउन मोनफैनानैसो लाबाय आङो नै पुलिस स्टेसन खाथियाव मानसि ओंखारोमोन नालाय हाबा ओंखारनांसिगौमोन खिन्थु बे गारिया माने साइडथिं बारलांथारो नालाय आंबो ओंखायनो बेजोंनो थांफाथारसिगोन आरो साइडथिं बारजासिम मोनफैग्रा आदारावसो हाबखाबाय आरोना थानो हाला जा उखैखाबाय रेल साइडथिंबो जोंनि दखानाव आरोना नोंबो जागोन बेखौ जागोन ना बेखौ जाया माखौथो मा जानो मा मानो फुरा बेखौ जा मा र' ओरै सोना ओरै दे दा लाबावगोन नांगौबा परथा जाना लानोसैहाय बिराद हाला आरोना सहायनो उदैयानो आलौलायनाय मोनबाय जा आयो आं फिसायाबो फुङाव ओंखाम गरनैसो जानाय हजों जा जाबोदों बेनोल' क'क्राझाराव खुसेर बिदि लोंदों आरो जों जागौमानि आइजों नानि फैगौ आरोना आदानि फिसाजो आदा बाजैबो फैदों नालाय बैसागोनि दा बिसोर सानैया फैगासिनो बिबै फिसौआ जों जयेन जानोसै आरो जोंनि इउटुबखौ नायनानै दहाय जाबाय थेनायावनो आब'ना हरदो एसे नायलांदो होनलांदो आंनि बेगखौ नायनानैसो सिनायबावनो जाहैदों जा मिनिट बेगखौ नायनानैसो सिनायबावनो जाहैदों मिन्थावथावनो आरोना बेगखौबो गांग्रां बेयाव फसंनानै दोनबाय नालाय ब्लग्सआवथ' बेग गोदान देखायनायखौ नुदों नालाय सिदा जोंखौ बेगखौ नुहुरनानै माने सिनायबाय आरोना मालाय बिदिसो स्रां रायलायलांनांगौ दा जों नायबाय थायो बा नोंनि ब्लग्सखौ नायो होननानैहाय सोरबा आगैमोना आब'मोना रायलायलाङा उनाव कमेन्टआव लिरनानै हरो आरोना बे आब' मालाय स्रां बिजनिनोखा गोसोखौ स्रां मोनलायबाय आं बिजनि सफैस्ला मोनै बिदि स्रां रायलायग्रा लोगो मोननानै आरोना जाखांथ'वाखै जाखां जाबाय बिजनियाबो फुरा बैसागो नांदों खोमा नोंबो नायो नायोथ' आरो आंबो डाइरेक्ट नोंबो नायोसो नामा ओमफ्राय अबाव फैदोंमोन आं दासो फैखादों ओमफ्राय आइमोन फैगासिनो दङ आइजों नानिजोंखौ लोगो हमसै ओमफ्राय ज' थांसै बैसागो नांबायना गस्ला बायाबावहा ग'आवनो थानो माने आब' बिराद भिरथ' बिजनियावबो फुरा बैसागो नांफुथारदों आंहा सिना जाना बिराद लोगो मोनलाबायदों नोंबो थाथ' दसे र' नोंजोंबो रायलायगोन दासो एसे स्रां मोनबाय मोजां फिसा नायोना नाया नायोहाय मा नायामोन आं सिगां मिथिबायना ओमफ्राय उनाव नोंनि बोरायखौ आइथिं मावोमोन मालाबा लोगो मोनलायनो हागौ साननानै आंहाबो नायबाय नुबाय दासो सासे आब'आ बेगखौ नुनानै सिनायखांबाय बेगखौ नुनानै सिनायदोंनो बेगखौ ब्लगाव होदों नालाय आङो
फाइनालि बिमा बुरैखौ लोगो मोनबाय बिबै फिसौ फैनानै दंमोन नानि जोंना बिनो नायल' जाल' आदा बाजैनि फिसाजो आरोना भपालावसो थायो बन्द'मोन खोना स्कुला एसे फैदो दा न'आव लायनोसै बुरजा सेन्देल बायनोनो सेन्देल फैदो फाय मोजां मोनदों गानायनाय सिम्पोल डिजाइन दे थांदो आबैजों जिरायहैदो बैयाव थांदो दे आब'आ आइसो हनै फाख्रा सिख्राथार नाङा गोलैयो मा दे सोलाय नै आइसा नोंनाबो बदकसो नामा आइथिया बेनाबो आंनि बादिसो मानसियाल' गुफुर बिमानि लानाय कालारल' ओमफ्राय आइथिया बिमानिसो हामनायालाय हामदों सिम्पोल नुदों नों मोजां मोनाखै आनै र' एसे नागिरबावनो आखाइ खान्दासोना एसे आखाइ गोलावखौ नङा हात काटा दै लादो नङा इखिनि ना इखिनि माथो खान्दाथारनांगौ नोंनो आयौ बिगि ब्लाउस सब' नाय गैयानो बिगिया लादोलै इदिखौनो कालार नाय आरो इखिनि इसोर गैला सानै मानसियाव जा मोजां जिरायनो थायोबो हनै बिजिनियावबो होंगो दोंगो आरोना दे नाय कालारालाय मोजां नुदोंमोनथ' आरो नों लानायखौ ओमफ्राय एसे फुला फुरलि र' सोंबावनां एक मिनिट र' आं लाया हा नै आं लानाय बायदिया बिजनियावबो दं आरोना दा दामा बेसेबां होनो मिन्थिया सोंफ्लानायनांगोन अबेसे क'क्राझाराव एसे दामसिन बुङो नालाय गन्दगल एखे बेनो दख'ना सासे आगैया कमेन्ट हरनायावहाय 50 थाखा गाहायाव मोनदों होननानै खिन्थाखादों आरोना बेवहाय आइदै नैबेखौ फसायबायमोन कालारसो ओंखारो ना मायो सारिस' बुंथारदोंहाय बेखायनोथ' जाथोनो दे नानि बेखौ लांनोसै सुना बेखौ समायनायालाय समायगोन आरो दे दुनियानि गोदि मोदि लोगो मोनलाजोब्बाय आरोना ओंखारबावासो जाहैदों गावखौ जा मथा नुजानो गिबावो नुवा माथो आंसो हायो नोङो माने लोखि फुजायावसो सुगोन अजनखौबो सुग्राया बायलायनाय गैला जों गोदो बालें बालेंआ सेस जालांजोब्बाय नै उदैफ्रा अमा बिमाफोरबायदि जालांजोब्बाय फुंनायनि जोंना जेबो नङा होनोहाय जाम्बिलाय मा रायनांगौ उनाव हामगोन ना जाबाय नै बिबै फिसौनिया जाजोब्बाय थांसै जोंहाथ' जाखाजोबनाय हजोंनो थांसै ना जाबाय ना आयै आंनि बेगखौ नुनानै सिनायगासिनो दं आंखौ फाग्लिफ्रा आं थैसिगोन दहायबो सासे आब' सिनायखांबाय बे बेगखौ नुखादां होननानै दे थां दे लोगो मोनगोन हना ओरै बाजार गेजेरावबो ओरैबादि भिर आगै लगआव सिनायहरदो हाय खालामहरदो हाय आब'खौ लोगो मोनदों लग नायबाय थायो आंहा गैया आरोना बिजनिनिखा लकेल होमबा दे आगै थांसै बिराद गरम मोनबाय लाजाला पुरा भिर मा माइखो मा माखो बिबैखौ आन्दायगुलायबाय आरोना जोङो फन हरबा फन हमनो रोंलासो नैबिथिंजाय बिराद भिर आरोना बेयावनो आन्दायबाय दसे नेनोसै हनै बेयावसो दंफैयो मा मालायनांगौ बाय आन्दायलायबाय मा जानांगौ फैदो आयौ क'क्राझारनिफ्रायसो बांसिन मोनबाय आङो भिरखौनो आरोना जेरै नायो एरैनो मानसि माबा मेला बादि नै सारि खनायाव थाबाय सारि खनायानो बुंजोबनाय बोरसि फुजानि जाबाय आरो हाला ब्लगखौबो दोनथ'नोसै आं रिक्साखौ डाइरेक्ट न'आव लांसै ओमफ्राय ब्लगआथ' एकदम गलाय मोन्देर जाबाय बैनि एसे बेनि एसे मिक्स जालाबायबाय आरो जा लोगोफोर लोगो मोननानै नायगिरिफोर लोगो मोननानै जा आगैमोन आब'मोन गोजोननाय मोनबाय आङो उदासिमोन मानसिया खिन्थु एसे स्रां मोनफैबाय आरोना दा जायफोरा आं नैबेखिनि ब्लगखौनो फरायना लाबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय ओइ नानिजों आइनि मालखौ नेक्स्ट ब्लगआव देखायना जासिगोन मादि माल स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय